गौतुमा 1992 इं मायथाइयाव जोनोम जाजेनदों गुवाहाटीनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव आसामनि गुबुन गुबुन जिल्लानि मेलेमजिबिफ्रा बेयाव बाहागो लादोंमोन लानानै बे बाथौ धोरोमखौ मोजाङै फाहामफिननो थाखाय फोगोमफिननो थाखाय ओइदिनखालि बयबो समायखिरा लालायलायदों गोबां मेलेमजिबिफ्रा ज' जादोंमोन बेवहाय दिनै बिनिनो फिथाइ जों 1992 मायथाइनिफ्राय फालिबोयै दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय मावखुलि बाराजा बाथौ आश्रमाव नैबे 32थि बाथौ धोरोमनि जि गौथुमनि जोनोम सानखौ जोङो दिनै बेवहाय दुलाराय बाथौ गौथुमनि गागि बिबानगिरि आरो कुमारघाटा बियाबनि माखासे मावथिफोरखौ लानानै जोङो गाजा गोमजायै खुंबाय दिनैनि दिनावनो जोङो आइ आफा रायजो राजानो बेखौ बुंनो नागिरदों बाथौ धोरोमा जों बयबो मिथिलायखागौ दिनैनि धोरोम नङा जोबोद गोजाम धोरोम मुलुगनि धोरोमफ्रा जेरैबायदि धोरोम होननानै गनायथि मोनदों जोंनि धोरोमाबोदि बेबायदि बान गोनां मोनसे मेहेरगोनां धोरोम बेखौ जोङो दिनै गायसननो हाबाय जोंनि बर'फ्रा जारिमिन मोनहासयै मुगानिफ्रायनो बे धोरोमखौ फालिबोदों बुहुमनि सुबुंफ्रा जि समाव सुथि मोनाखैमोन बे समावनो बर'फ्रा सुथि मोननानै धोरोम फालिबोदों मोनसे समाज गायसननानै बर' जाथिखौ दाबोदों आरो बेनि गुदियावनो जाबाय बर' जाथि दानाय गुदिनि बिथायानो जाहैबाय बाथौ धोरोमनि बिथाजोंसो बाथौ धोरोमनि आसारखान्थि बाथौ धोरोमनि नेमखान्थि बाथौ धोरोमनि गासैबो आयदानिफ्रायसो बर' हारिया जोनोम जादों बर' हारि सोदोमस्रियानो बाथौ धोरोमनि सोदोमस्रि बेनिखायनो जोङो मेलेमजिबि बर'फ्रा बे बाथौ धोरोमखौ मिरौ जिरौ जानानै थानाय बाथौ धोरोमखौ गोराखांफिननानै 1992 इं मायथाइनि 16 मेआव दिनैनि सानाव बै दिनखालि बुद्ध पुर्निमामोन ओइदिनखालि जोङो आसामनि राजथावनि गुवाहाटीयाव थानाय कटन बाजारनि ट्राइबेल रेस्ट हाउसआव बे आफादखौ जों दादोंमोन बे गौथुमखौ दिनैनिफ्राय फैयै फैयै 32 बोसोर जाबाय आरो बे 32 बोसोरसिमाव जोङो दुलाराय बाथौ गौथुमा बर' हारिनि बे बाथौ धोरोमखौ गायसनोब्ला जोंहाबो धोरोम बिजाब नांगौ बे बाथ्राखौ गोदोनिफ्रायनो गोराखांबोनानै गिबि जों 1992 इं मायथाइयाव बाथौ थान्दै होननाय गांसे धोरोम बिजाब सायख'दोंमोन सेबखांदोंमोन आरो बे बाथौ धोरोमनि गोथार बिजाबखौ जों दिनै सोदाङै गोबां खेब दिहुनखांनायनि उनाव दिनै बाथौ थान्दै गोथार धोरोम बिजाब होननाय गांसे मोजां गांसे बिजाब जों सेबखांनो हाबाय आरो बेखौ जों दिनै जोंनि दुलाराय बाथौ गौथुमनि गागि आफादगिरि मानब गेदेर मुस्रि परमेश्वर ब्रह्म बिथांनि आखाइजों जोङो बेखेवबाय बेखौ उननि बाराव आरो एसे एफा एनै गेना गोरोन्थि थाबावनो हागौ हयथ' बबेबा बानानफ्रा थालांनो हागौ बेखौ जों नायफिननानै हाग्रामा महिलारि सारआ जोंनो 10,000 कपि सेबखांना होनो होननानै रादाय होदों दिनै जोङो बेखौ 1,000 कपि जोङो साफायना हरग्रोबाय बेखौ जोङो दिनै बेखेवबाय आरो बे 10,000 कपिखौ हाग्रामा महिलारि सारनि आखाइजोंनो बिथांनि गोथार आखाइजोंनो जों बेखेवगोन दिनै नाथाय जोङो बे बाथौ धोरोमनि गोथार बिजाबखौबो जोंहा आफादगिरि मानब गेदेर परमेश्वर ब्रह्मनि आखाइजोंनो जों बेखेवनो हानानै आइ आफा रायजो राजानि खाथियाव बे मेसेजखौ दैथायबाय।